गिबियावनो आङो बड'लेण्ड निउसखौ आङो इउ एन स्कुलनि जानानै गिबियाव बरायग्रोबाय। दा जोङो दिनै जोबोद रंजानाय मोनदों, मानो होनब्ला जोङो दिनै हरिसिंगा इउ एन फरायसालिया दिनै जोंनि फरायसाफोरनि जि मोनसे दैदेननाय आरो गारजेनफोरनि जि मोनसे गोग्गो मोनसे नारसिननायनि गेजेरजों दिनै इउ एन फरायसालियावहाय जोङो मोनसे फोरोंगिरि सानखौ जों गाजा गोमजायै खुंनो हादों। बेखौ आं सिगांग्रो बरायग्रोदों। मानो होनोब्ला दिनै बे फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि जि फरायसाफोरा फोरोंगिरिफोरखौ जेरैबायदि मान होदों, बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसाफोराबो जाहाथे इयुनाव मोजां जायो। दिनै फोरोंगिरिखौ फरायसाफोरा जेरैबायदि मान होदों, जाहाथे जोंनि फोरोंगिरिफ्राबो इयुननि समावहाय दिनै बिथांमोननो जेसेबांखिनि होनांगौ बे होनायखौ जाहाथे जोंनि फोरोंगिरिफ्राबो आरो जोंबो बिथांमोननो होनो हायो। बेखौनो जों नोजोर लाखिनानै बिथांमोनखौ जोङो दिनै फोरोंगिरि साननि गेजेरजों बिथांमोनखौ जों गिबिसिनावहाय जोङो बोर सारस्रिदों, जाहाथे बिथांमोना दिनै फोरोंगिरि सानखौ लोब्बा लाखिनाय जेरैबायदि गाजा गोमजायै खुंदों आरो फोरोंगिरिखौ जेरैबायदि मान होदों, बे लेखायैनो जोंबो बिथांमोननो मोनसे गोग्गो आरो जों मोनसे कुवालिटि इडुकेसन जों होनो हायो। आं बेखौनो बिथांमोननो साबायखरखौ बावहरदों। आरो जों दिनै जोबोर बाख्नायनांगोन, दिनै इउ एन फरायसालियाव दिनै हरिसिंगा बादियाव दिनै जों नायनायाव जों नुबोदों दिनै जोंनि सोरगिदिं माखासे इंराजि फरायसालिफोर दङ। दिनै इंराजि फरायसालिनि गेजेरावबो दिनै जोंनि इउ एन फरायसालि जे प्राइभेट, बे प्राइभेटआबो दिनै जोंनि हरिसिंगा बिखायाव जेरैबायदि गाजा गोमजायै जोङो गावखौनो मोनसे इयुननि मुं, बड'फानि मुंखौ लानानै जेरैबायदि जों गोग्गानो हादों, फैबाय थानाय समफोरावबो जाहाथे जोङो बेखौहाय जों मोनसे गोजौ थासारिजों लांनो हायो। दिनै बेखौनो जोङो नोजोर होबोदों आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोरावहाय दिनै जेरैबायदि जोङो खुंबोदों, बेनिख्रुइ जों जाहाथे साबसिन खुंनो हायो नामा, बेखौ जों नोजोर लाखिदों। नाथाय जोंहा दुखुनांथावा बेसो, जोङो इउ एन हिसाबै जोंनि हरिसिंगायावहाय जेरैबायदि बेनि इनफ्रास्ट्राकचारफोरा जेरैबायदि डेभेलप जानांगौमोन, बेबायदि जायाखै। थेवब्लाबो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोरावहाय जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबि आरो जाय बिथांमोना दिनै बे फरायसालिखौहाय जि मोनसे थांखिजों गायसनदों, बे नोजोरखौ लाखिनानै फैबाय थानाय समफोरावहाय जाहाथे मोजां नोजोर नायनानै जाहाथे बिनि जि मोनसे डेभेलपमेन्टखौ जाहाथे मोजां खालामो, आं बेखौनो दिनै खौरां बिनि गेजेरजों बेखौनो खावलायबाय। बे समाव नुनो मोनदों जोंनि फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आं सोंनो नागिरदों, जिहेथु सरकारि फरायसालि माखासे बर' मिडियामफोर दङ, बेफोरो माने एनरलमेन्ट गैयिनि थाखाय माखासे फरायसालिफोरा माने बायहां नाथायबा बेबायदि सरकारि नङै फरायसालियावबो जे सरकारा खाबु होनांगौ, बेखिनि खाबुखौ नोंथांमोननि फरायसालिया मोननो हादोंना? जोङो बेखौथ' जोङो मोनाखै होननानै बुंनांगोन। मानो होनोब्ला दिनै सरकारा जेरैबायदि जोङो मोननांगौ, दिनै बेबायदि खाबुखौ जों मोनाखै। नाथाय जोङो बिथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे सरकारा दिनै जोंनो जि हायो प्राइभेट स्कुल बर' मिडियाम हिसाबै फोथांना लाखिनायाव जेरैबायदि सहाय होनांगौ, बिथांमोनखौहाय जोङो खावलायदों। नाथाय जों बेखौ जों बुंनांगोन, जोंहा दाखालि बावैसो जोंहा इउ पि पि एल सरकारनि जि मोनसे सरकार दैदेननाय, बे दैदेननायखौहाय जोङो मोनसे खावलायदोंमोन जे जोङो इउ एन फरायसालियाव जोंहा मोनसे डेस्क बेन्च जि मोनसे क्राइसिस, बे क्राइसिसखौहाय जाहाथे दानि सोलिफुबाय थानाय जे सरकार, जाहाथे बेयो सुफुंना होयोबा मोजां जागौमोन होननाय बुंनाय लेखायै जोंनि बिटिआरनि डिपुटि चिफ बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बिथाङा जोंनो 10 जरा डेस्क बेन्च हरदों। जों बेखौहाय जोङो बाख्नायनांगोन, बिथाङा जोंनि बुंनाय लेखायै जोंनो होदों। आरो जों आसा खालामदों फैबाय थानाय समफोरावहाय जोंनि जि मोनसे दाबि, जे जों बिथांनो जि मोनसे जोङो मेम'रेन्डाम जों साबमिट खालामदों, बेबो जाहाथे फैबाय थानाय समफोरावहाय जोंहा सरकारनि दैदेननायावनो जाहाथे जाफुंलांगोन, आं बेखौहाय बिथांनिफ्राय मोनगोन होननानै आसा फारियो। फोरोंगिरि आरो फरायसा गोबां जेंनाजों भुगिनांना थानो गोनां जायो बिजाब मोननाय मोनैनि बेलायाव। जोङो इउ एन हिसाबै जोङो बेयावहाय बिजाबनि बेलायावहाय जोङो बेबायदि जों भुगिनो गोनां जायाखै। मानो होनोब्ला जोंहा इउ एनआहाय जोंहा एक्सट्रा मोनसे बर्ड दङ। दा बे बर्ड थानाय हिसाबै जोंहा जिहेतु इउ एनआनो मोनसे गाव निजा भाबे जोंहा बिजाब दिहुनो, बे दिहुननायनि बेलायावहाय जों बेबायदि दासिम जोङो जेंना जेंसिजों जानो गोनां जायाखै। नंगौ, जोङो बिजाबनि जेंना जेंसिखौ जोङो नुबोदों, जायफ्रानोखि सरकारि स्कुलावहाय दङ, दा बिथांमोनासो बिजाबनि बेलायावहाय जों बे जेंना जेंसिखौ जोङो नुबोनायखौ मोनदों। नाथाय जों इउ एन हिसाबै जों गावखौ जों गोग्गाना बुंनो हायो, जिहेतु इउ एनआनो मोनसे एक्सट्रा मोनसे बेड दंखायो, माने बुक माने पाब्लिकेसन बर्ड दङ जोंहा। दा बे लेखायै जोंहा बिजाबनि बेलायाव बेबायदि जोंहा जेबो क्राइसिस जायाखै। बे समाव नुनो मोनदों सारा बिटिआर नाङै आरो असम नाङैनो इउ एन एकाडेमिया मोनसे माने गौ लाना फैदों, जे बर' बिजोंखौ फोथांना लाखिनायाव मैखोमै बिहोमा होबोनायखौ नुनो मोनदों। बे समाव इउ एन एकाडेमि फरायसालिफोरा सरकारनि फारसे माबाफोर दाबि दङ नामा सरकारि खालामनाय बाबद?
निश्चय जोंहा बेयो जोंहा दाबि थाखागोन मानो होनोब्ला कारन जोङो बेखौ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैनो जों बे स्कुलखौ जिहेतु जोङो गायसननाय जादों दा बे लेखायै जोङो दाबिखौ जों दैखांदों जाहाथे दिनै जोङो जेसांखिनि जोङो बड'लेण्ड सोमावसारबोबाय जों मोनफ्रोमबो सोमावसारनायाव जों बड'फानि मुंखौ जों लाबोनानै जिहेतु जों बे सोमावसारनायखौ जों खालामबोदों निश्चय जोंहा बिटिआर सरकारनिसिम बा आसाम सरकारनिसिम जोंहा बे मोनसे दाबि थागोन जे जोंनि इउएन जितु एकाडेमि बेखौ जाहाथे सोरखारि खालामो जों बेखौहाय जोंनिफ्राय दाबि बे अराय सम थाबाय थागोन फोरोंगिरि सानजोंब्लाबो लाखिनानै नोंथांमोननि फरायसा आरो फरायसानि दिथागिरि आरो बिगोमाफोरखौ मा खावलायो आं नैबे समावहाय दिनै फोरोंगिरि सानजों लोब्बा लाखिनानै आरो जोंनि दिथागिरिफोरनिसिम बेखौल' खावलायगोन जे फैबाय थानाय समफोरावहाय जोङो फरायसालिया जिबायदि मोनसे सोलोंथाइनि सायाव जिबायदि जोङो थिरांथा लागोन जिबायदि थांखि लागोन बे मोनफ्रोमबो थांखिफोरखौ जाहाथे फोरोंगिरिफोरजों मदद खालामनानै जोंनि बिगोमाफोरा गावबा गावनि गथ'खौ मोजां खालामनाय आरो फरायसालि दैथायहरनायाव जाहाथे फोरोंगिरिनि बुंनाय बायदि जाहाथे मैखोम बाहागो लायो आं बेखौनो दिनै नैबे फोरोंगिरि साननि दिनावहाय आं बेखौनो माने बिथोन हरगोन होननानै आं खावलायबाय रिजाल्टनि बेलायावथ' जोङो बुंनांगोन जोंहा थांनाय बोसोरावबो जोङो इउएन हिसाबै जोंहा नैबे हरिसिंगा ओनसोलावनो बयनिख्रुइबो टपार जों बेखौ जों लाखिनो हादों जोंनिफ्रायनो 75% हाइस्ट जों लाखिनो हादों आरो देग्लायबो जों आसा खालामदों जोंनिफ्रायबो बेबायदिनो माने 100% रिजाल्टखौ जागोन होननानै जोङो मिजिंथिनो हायो दासिम नोंथांमोननि फरायसालियाव साबेसे स्टुडेन्ट एनरलमेन्टआ बेसे दासिम जोंनि फरायसालियाव एनरलमेन्टआ गासै नार्सारिनिफ्राय लानानै क्लास 10 जों 135 दङ आरो स्टाफ हिसाबै जोंहा गासै 18 जन दं स्टाफा जोंहा 18 जन दङ आरो बेयावनो बे 18 जननि गेजेरावनो जोंहा सासे नन टिचिं स्टाफ जायखौ जोंहा सुगिदार होननानै बुङो जोंहा बेजों गासै 19 जन जायो मोनफ्रोमबो आयदानि फोरोंगिरिखौ लाखिनो हादोंना जोङो बेखौ जोङो गोग्गायै जों बुंनो हागोन जे जोंनियावहाय दिनैसिम जेसेबांखिनि साबजेक्टफोर दङ बे मोनफ्रोमबो साबजेक्टनि थाखाय जोंहा आलादा आलादा फोरोंगिरि दंजोबखायो दा बेखौहाय जोङो दिनै जों बाख्नायनानै बुंनो हायो जोंहा साइन्सनि बेलायाव जोंहा मेथ्सनि बेलायाव बा हिस्ट्रिनि बेलायावनो जा जों मोनफ्रोमबो साबजेक्टनि बेलायावनो जोंहा गुबुन गुबुन डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोदों डिजिटेल बड' निउस खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं नं 6901559919 उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस